खुलुमबाय स्टुडिअ आं सोमदोन बसुमतारी थांनाय मैया बेलासि समाव गिख्रंथाव सारअन्थाइ बारहुंखा बारनायनि जाहोनाव रायजोनि दाब दाब जायगाफोरजों लोगोसे गसाइगावनि मजाथि गामिया गामि गंसेयैनो न' बां बिफां लाइफां सिलिंखार जानानै नुनो मोन्दों। थारैनो मिथिंगानि गोहोआ जोबोर सोमोनांथाव। माब्लानि समाव गिख्रंथाव महर लायो जों बेखौ रावबो बुंस' हाया। बेबायदिनो मैया बेलासि समाव हरखाबै गोब्राब बारहुंखा बारनायनि जाहोनाव रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मजाथि आरो लालपुर गामिया गामि नाङैनो न' बां बिफां लाइफां सिलिंखार जायो। दुखुनांथावदि न' बायसिननायनि जाहोनाव माखासे सुबुंफोरा जखम जानांदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै बे दुखुनांथाव गामियाव गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा खौरां लाहोयो आरो जेसेबां हायो थाबैनो सरकारनिफ्राय मदद होनो नाजानाय जागोन होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथियो। 3:30 मिनिटसो समाव बे मजाथिखौ लाफानानै लालपुर आरो गुबुन गुबुन ओनसोलाव मोनबासो गामियाव बेवहाय साइक्लन मोनसे जादोंमोन आरो बेजों गोबां फेमिलिफोरनि न'खरफ्रा दंस' जादों। बेवहाय बिफां लाइफाङाबो गासिबो जोबस्रांनायनि लामायाव। दा बेखौ जोङो दिनै नायदिंफैनायजों लोगोसे जों बिथांमोनाव खबर लादों सोरनि न'खरा माबायदि जादों। दा जों नुबाय गासै मजाथि गामिटारावनो 60टा फेमिलिया एखे डिस्ट्रय बे जाजोब्बाय, जोबस्रांजोब्बाय। दा बेनिखायनो जोङो नायदिंनायजों लोगोसे बिथांमोननो जेरैबायदिबाव थाफिननांगौ आरो जानांगौनि जे बेबस्था बेखौ जोङो थाबैनो खालामनो जों नाजादों। आरो बेवहाय जों नुबाय बे न' बायसिननाय आरो बिफां लाइफां गोग्लैनायनि गेजेराव 4 बेक्तिफ्रा बेवहाय इन्जुर्ड जादों आरो बिथांमोनाबो जाहाथे थाबनो मोजां फाहामथायखौ मोनो बिनि थाखाय जोङो डक्टरजों जगाजग खालामनानै होदों। बिथांमोना दा थांदों हस्पिटालाव आरो जायफ्रा इन्जुर्ड जादों बिथांमोनखौ मोजाङै ट्रिटमेन्ट होगासिनो दङ। दा बाथ्राया जाहैबाय दा अखा बोथोर, दाहाय जुदि आरोबाव अखा हायोब्ला बिथांमोना माबोरै थागोन बेखौ नोजोर बोनानै जोङो दा मोनासिमहालागै बिथांमोननो थानो हानायनि रोखोमै जों बेबस्था खालामनो जों नाजागासिनो दङ। आरो सरकारनि पार्लारफोराबो दिनै डिपार्टमेन्टफ्रा बिथांमोना फैनानै नायदिंफैबाय आरो जेसे हागौ एसे थाबैनो बिथांमोननो सुबिदाखौ होनाय जागोन। आरो बे निजा बबियानो गामिनि मानसिफ्रा बे लामाखौ दिनै क्लियार खालामगासिनो दङ, खारन गासिबो लामाया बिफांजों गोग्लैसोनानै थाबथेजोबनानै दङ आरो बेवहाय बिथांमोना गावसोरनो श्रमदान होदों। दा बेनिखायनो जोङो बे समाव गामिजों लोगोसे जोंबो दोलोनि जानानै बिथांमोनजों जोङो दुखु फोरमायफादों आरो जेसे हागौ एसे जोङो दोलोनिफ्राय आरो सरकार तरफनिफ्राय जोङो थाबैनो बिथांमोनखौ राहा लामा होनो थाखाय जोङो खामानि मावगोन आरो मावगासिनो दङ। दा जोङो बे मजाथि गामियाव दङ आरो बेनि नेक्स्टआव जोङो गुबुन गामियाव नायदिंनो बेनिफ्राय आरो थांबावनाय जागोन।